बिटिसि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिग्रोबाय। आङो दिनै जे नोंथाङा कुइसन खालामदों बेनो जाहैबाय डक्टर एन्जेला दैमारि आब'आ दिनै सासे आइजो माहारिनि थाखाय 28 बोसोर मावबोनाय सासे आइजो। नाथाय आं दिनै उदालगुरियाव फैनानै मोनबाय डक्टर अनजालि दैमारि आब'नि मोनसेबो नेरसोन गैया जे दिनै आब'आ 28 बोसोर मा मावखो। दा दिनै बयबो रायजो राजाया आंनि सोंनायाव फिननाय होदों जे रायजो राजा आइ आफाया बुंदों जे अनजालि दैमारिया जेबो मावनानै गालाङाखै बा बिमा माहारिखौ जेबो बिमा माहारिनि थाखाय जेबो बिनानै होलाङाखै। दा आंबो बुंनो नागिरदों जे डक्टर अनजालि दैमारि आब'आ दिनै BPF नि जानानै जेरैबायदि रायजो राजा आइ आफानि गेजेराव थांदों नोंगौ थांदों बिथाङा बिबुंथि होदों जे दिनै BPF नो भट होनांगौ। BPF आ सिगाङाव जाबाय आं एबाराव मावनोसै आं फैबाय होननानै बिथाङा बुंदों। आं बेयाव बुंनो नागिरदों आब'नाव 28 बोसोरावनो जेबो मावना होनो हायाखैबा बियो दिनै BPF आव हाबनानै 5 बोसोराव मा मावगोन बेलाय। बेथ' बे गावनो गनायना लादों साराफ्राव जाया नङा जादों होननानै बुंना लादों। दा आं बेखायनो बुंनो जे आब' अनजालिया गावनो बुंनानै लादों गावनि बिबुंथियाव गावनो बुंदों जायाखै नङा जादों सब बिथिङावनो कारापसना जादों। नाथाय आं दिनै BPF आव हाबनानै सुद्रायनो फैदों होनना बुंदों। बे हारसिं मा मावगोन 28 बोसोर बिमा माहारिनि थाखाय जेबोखौनो BTC आव बिना होनो हायाखिसै बियो ना अमेन रिजार्भेसन बिना होखो ना जोंनो अमेना जेरैबायदि संबिधानाव दङ 33% जोंहा मोननांगौ बे 33%नि बिसय बेयो मालाबा BTC एसेमब्लियावनो बुंखो ना मालाबा माबा बुंखो। दिनै जों नुबोआखै जे आब' अनजालिया एसेबां आइजो माहारिनि खामानि मावनायावबो जों जेबो आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनायखौ नुवाखै आरो BTC आव मोनसेबो पलिसि लाहोआखै बिथाङा। मानो होनोबा दिनै बिमा माहारिया जौगायोबासो न'खराबो जौगायो। बेखौ नायनानै नोजोर होनानै डक्टर अनजालि दैमारि आब'आ बेफोरनि सायाव गाव हारसिं हायामोनबाबो जोंहा दङमोन फाउन्डार आथोबनि प्रेसिडेन्ट दायो आब'आ मन्त्रि प्रमिला रानि ब्रह्म आब' बिथाङा 25-30 बोसोर जाबाय मन्त्रि जालाय MLA जालाय मन्त्रि जालाय MLA जालाय। बे आब' मन्त्रि मोनथासेयाव आब' अनजालि मोनथासेयाव दिनै सासे कमलि बसुमतारी आब' MLA बिथाङाबो 20 बोसोर बाहेरगावआव जालांबाय। दिनै बोरो मा मावखो दिनै साथाम सासे जाबाय MLA सासेया जाहैबाय MLA जालाय मन्त्रि जालाय सासेया जाबाय बजबनि 28 बोसोर मावनाय आरो बेजों लोगोसे जोंहा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिफारानि आब' बिथांमोनाबोथ' BTC आव BPF हान्जाखौ नारसिननो हायोमोन ना। बिमा माहारिया जौगाथों नैबे पलिसिखौ लानांगौ। जाय बिमाया जिगु जौ फानानै जादों 15 बोसोरनि सिगां दिनै दाजानांथोंसै होननानै मोनसे पलिसि लाहोनो हायोमोन। बिमा माहारिया जौगाथों होननानै गोबां पलिसिफोर लाहोनानै बिमा माहारिखौ जौगाहोनो हायोमोन। अब्लाना जोंनि बिमा माहारिया जौगायोबासो न'खर डक्टर इन्जिनियार फिसा जोनोम जागौमोन। न'खर IAS IPS फिसा जोनोम जागौमोन। डेभलप जागौमोन जोंनि बिमा माहारिया नङा रायजो राजा आइ आफानाव आं बेखौनो सोंनो नागिरदों। दा आं रायजो राजा आइ आफानिखौ आं बेखौनो खावलायनो नागिरदों आब' अनजालि दैमारिया BPF आव फैनानै थगायनोबो बिराद रोंबाय। दिनै बिथाङा थगायनोबो सोलोंबाय। मानो होनबा बिथाङा जोंनि मानगोनां आबाद प्रमद बर' बिथांखौ बुंबाय थायो जे 75,000 गोजोन होनानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायदों। आं बेखौनो बुंनो नागिरदों आब' अनजालिसिम माबोरै थगायखो दिनै प्रमद बर' बिथाङा सासे चिफबो नङा डिपुटि चिफबो नङा MLA बो नङा मन्त्रिबो नङा EM बो नङा GM बो नङा बिथाङा सासे सादारन सासे रायजो राजासो सासे पाब्लिकसो बिथाङा दिनै देरहानानै थाङोबासो बिथाङा सासे माबा मोनसे जाहैगोन। दा बेयाव देरहानानै सरकार दानायनि उनाव मावाबादेन थगायदों होननानै बिथाङा बुंनो हागौमोन। नाथाय दिनै बिथाङा बोरै थगायदों होननानै बुंनो हाखो आं बेखौसो आब'निसिम सोंनो नागिरदों। नाथाय जों थगायदों माबोरै बुंनो हायो BPF हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारखौ जों मानो थगायदों होननानै मानो बुङो। मानो होनबा 15 बोसोर बिथाङा सासन खालामबाय BTC खौ। नाथाय 15 बोसोर सासन खालामसेयावबो बिथाङा जेबो मावनानै होदिया। सोरबा रान्दि पेनसन नांगौबाबो रान्दिनि अनुदान नांगौबाबो थाखा होनांगौ। सोरनोबा बिमा बुरैया 60 बोसोरनि बारा जाबाय बिफा बोराइया 60 बोसोरनि बारा जाबाय बिसोरनो पेनसन होनांगौबाबो फैसा होनांगौ। आरो सोरबा आइजो हाबा जानो रोङि आइजोआ अनसुंथाइ मोननांगौबाबो बेफोरखौबो मा थाखा होनांगौ नङाबा रावबो मोना। जों गोबां सारा BTC खौ बेरायनानै आं मोनजोब्बाय
रिपर्ट रायजो राजा आइ आफानिफ्राय मोनजोब्बाय। दिनै जायफोरा जोंनि बिमा माहारिया रान्दि जानानै दं बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौमोन, मोननो हायाखै। दिनै बिमा बुरैया पेन्सन मोननांगौमोन, मोननो हायाखै। दिनै हाबा जानो रोङि आइजो, बे जाहैबाय सरकारि आसनि बायद' आसनि होननानै बुङो, बा बिध पेन्सन आरो बिधबा अनुदान बायद' आसनि, बेफोरथ' सरकारि आसनि गोजा, नाथाय बिटिसिनि थाखा नङामोन, बिटिसिनि थाखा जानो हायामोन। अब्लाबो बैखौबो जों मोननो हायाखै। सोर मोनदों? बयबो रायजो राजाया मिथिगौ। सोरबा BPF नि VCDC चेयारमेननि बिब' बिनानाव, बिदा फंबाय खुरमा जाथि, सोरबा मेम्बारनि खुरमा जाथि बिब' बिनानाव, नै बेफोरसो बिमा बिफा, बिसोरसो मोननो हादों। दिनै साधारन रायजो राजाया मोननो हायाखै। माबायदि होनो हागोन? माने डक्टर अनजालि दैमारि आब'आ जोंनि साइबो बिराद गिदिर लेखा गोरों सासे डक्टरेट मोनलायनाय, आरो बिथाङा गावनो गावनि स्पिचनिफ्राय आं मोनथिनो मोनदों 24 बोसोर बिथाङा लेक्सारार जाबोदों, सासे कलेजनि लेक्सारार जाबोदों। होमबा 24 बोसोर लेक्सारार जाबोनाय सासे आब'आ गावनि मिथियो जब माने इंलिसाव जब माने साख्रि जाजोबो, बेथ' खोथा नङाना। जब माने वान चेन्ज, नङा होमबा? मोनसे सोलायनायानो मोनसे। जोङो होनदों न'खर न'खर साख्रि होगोन होननानैसो जों बुङाखै, न'खर न'खर खामानि होगोन। मानो होनबा बयबो मावनानै मोनजानाय, सोरबा हाजिरा मावग्राया जब कार्ड लानानै हाजिरा मावनो मोनथों, नैबेसो। आरो सोरबाया गोरोङा गावनि रोंगौथिखौ लानानै इन्टारभिउ होनानै जाहाथे साख्रि मोननाय, जाहाथे BTC आव जेरैबायदि जालांदों थाखा फैसाजों साख्रि मोननाय, जाहाथे नैबे जाया। जोंनि नैबे UPPL दोलोनि सासनाव जाहाथे बे जाया। गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा थाखा फैसा थाइसेबो होआलासिनो साख्रि मोननांगोन। गावनि रोंगौथिजों इन्टारभिउ होनानै बिथांमोना गोरिब गुन्द्रानि फिसायाबो साख्रि मोननांगौ। दिनै BPF हान्जानि खुंथायाव जाबोदों, जायहा लेखा गोरों फिसा दंबाबो थाखा गैयिनि थाखाय साख्रि मोनाखै, इन्टारभिउ पास जाबाबो साख्रि मोननो हायाखै। दिनै गोबां दुखि गोरिबनि फिसाफ्रा दङ, MA BA खालामनानै, BEd फरायनानै, सोरबा टेट पास जादों, नेट पास जादों, अब्लाबो साख्रि मोननो हायाखै, थाखा गैयिनि थाखाय। BPF आ नैबायदि कारापसन खालामबोदों। बेखायनो आं बुंनो नागिरदों, आब'आ सासे बिमा जानानै, जेरैखि जाया बिमा जानानै सासे बिमा महर लानाया मोजां। रायजो राजा आइ आफाखौ नंखाय बाथ्रा बुंनाया जोबोद गोरोन्थि जागोन। आं बेखायनो खावलायनो नागिरदों, जब माने साख्रि जाजोबा, बेखौ आब'आबो मिथिनानै दंखायो, नाथाय रायजो राजाखौ नंखाय बुंनोसो बिथाङा लेक्साराव बुंबाय थादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि मोनोना मोना 12 थारिखआसो देखायसिगोन। 12 थारिखआ बिथांमोननि माने गोनो गोथो साननाय, बिथांमोना जेरैबायदि दुगादों, देरगानानै लादों, बिनि फिननायखौ 12 थारिखआव बिथांमोना मोनगोन। मानो होनबा बाक्सा उदालगुरियाव 7 थारिखआव जागोन, क'क्राझार चिराङाव 10 थारिखआव जागोन। बिनि रिजाल्टआ 12 थारिखआव फैगोन। अब्लानो मिथिगोन जे जेरैबायदि बिथांमोना बुंदों जे रायजो राजा आइ आफाया बासिनानै लानो हायै जेबो गैला, दा एसेबां जाम्बा जाम्बि नंला। बिथांमोना बासिनानैनो दिनै लोब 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 गुबुन हारि, दिनै गुबुन गुबुन हारि माहारि दिनै बेयाव जोंनि UPPL दोलोनि मिथिङाव फैदों। बयबो रायजो राजायानो नुदों जे UPPL दोलोआव गुबुन गुबुन हारि माहारिया भट होगोन ना होआ, बिनि फिननायखौ बिथांमोना 12 थारिखआव मोनगोन। आं बेखिनिखौ मिनिस्टार बिथाङा बुंदों दि UPPL दोलोआ BJP जों थगायजासिगोन, ओरैनो बिथाङा बुंदों बे माने आं बेखौसो बुंनो नागिरदों, जोंना मानगोनां मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांखौ रावबो मिथियै गैया, सारा आसामावनो मिथियो हब मिनिस्टार होनो बिथांखौ। बयबो माबा मोनसे सोंनो थाङोबा सोरबा बुरैखौबो हब जागोन होननानै थगायहरो। बिथांनाव माने बिथाङा सासे माने BTC नि पलिसि बानायग्रासोमोन बिथाङा। दा आं बुंनो नागिरदों, BJP जों जोंखौ दं होननानै बियो रायजो राजानो खिन्थानायनि खारना बेनो जे BJP नि सासे दैदेनगिरि हेमन्त बिश्व शर्मा बिथां, मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा मन्त्रि बिथाङा जे नांगोल गैला ट्रेक्टरसो दंसै होननानै बुंनायाव बिथाङा रायजो राजानो बुंनो नागिरदों जे दिनै जे नांगोलनिफ्राय ट्रेक्टरा बोलो गोरासिन, बेखौसो बुंदोंमोन बिथाङा। नाथाय जोंनि जानानै बिथाङा माबा केम्पेनिं खालामाखै। आरो बिथाङा BJP खौ जों मानो दं होनदों, मानोना बिथाङा BJP आव थांदोंमोन, BJP जों एक्सेप्ट खालामजायैनि थाखाय दिनै BJP खौ बिथाङा फानदों। मानो होनबा BJP नि मन्त्रि बियो, दा BJP आवनो मन्त्रि दङ, होमबालाय फैथोंसै बियो, मन्थ्रिनिफ्राय ओंखारनानै फैथों हिम्मत दङब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा। आं बेखौसो खावलायनो नागिरदों। आबो प्रमिला रानि दङ, बिथांमोना ओंखारनानै फैथों।
जुदि बिजेपिखौ फाननो नागिरदोंबा बिजेपिनिफ्राय मन्त्रि बिबानखौ एंगारनानै फैबानो जायोना हिम्मत दङबा आं बेखिनिखौ खावलायदों।